Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा बे समाव बिग आपडेट सफैदों BTC निफ्राय एडमिट गोदान होबावबाय बेनो जाबाय Gr-4 साख्रि। दा Gr-4 साख्रि अरेल टेस्ट लाबोसिगोन दा बिनि सायाव गुवारै डिसकास खालामगोन मा पस्टनि थाखाय फैदों आरो लोगोसे माबोरै इन्टारभिउ लादों आरो Gr-4 रिजाल्ट माब्ला मोनगोन नोंथांमोननि फाइनल लिस्ट थ' बिनि सायाव कभार खालामगोन लोगोसे फरेस्टनि सायावबो कभार खालामगोन। जाय नोंथांमोना Bodo Job Info official YouTube channel गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। दा जोङो बिउनि अफिसियेल साइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो दाखालिनि फरेस्टारनि एडमिटआ नटिसआ बेयावनो फैदोंमोन नाथाय मोनसे बाथ्रा बिथांमोना बुंखादोंमोन जे एडमिटखौ थाब डाउनलड खालामना ला बेखायनो आरो एग्जामा डिसेम्बरनि 15आव दंबावो बेनो जाबाय फरेस्टार गार्डआव। दा नोंथांमोना थाबनो डाउनलड खालामनांगौ नङाबा लिंकखौ बोखारो अके। दे बेनिफ्राय साबजेक्टआ साइन्स फैदों बेनिफ्राय मेथ्स फैदों जिके फैदों आरो इंलिश फैदों नेक्स्ट लेभेलावबो बेनो फैनाय चान्सआ दङ। दा BTC नलेजआ दाखालि मोनसेबो गैयामोन एबार नेक्स्टआव थानोबो हानाय बेखायनो नोंथांमोना जाहाथे नायो। दा जोङो फैबाय CSP नि अफिसियेल साइटआव मेन कन्टेन्टआव फैनोसै बेनो जाबाय दा मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला फरेस्टार एडमिटखौ बोखारबाय अके। दा फरेस्टार गार्डआ दङ स' बेखायनो थाबनो डाउनलड खालामना ला नङाबा नोंथांमोना आन्दायगोन नेक्स्ट लेभेलाव। दा जोङो मोनसे एडमिटखौ नायनोसै मोनसे एडमिटआ बेनो जाबाय नोंथांमोना जायनोखि नोंथांमोना Gr-4 एप्लाइ खालामदोंमोन सिगाङाव दा मोनसे एडमिट फैदों बेनो जाबाय सिटआव अके। दा बेनो जाबाय नोंथांमोननि स्किल इमप्रुभमेन्ट माने नोंथांमोना स्किलनाखि जायनाखि IT दंमोन ना Gr-4आव नोंथांमोना एप्लाइ खालामदोंबा बेयाव एडमिट गोदान होबावबाय नोंथांमोननि इन्टारभिउआ जागायसिगोन। स' बेखायनो दायो आं मोनसे एडमिट श' खालामनो नोंथांमोननो बारा केन्डिडेट गैया जानो हागौ 100नि खाथियाव दङगोन बाट बेयाव रल नाम्बारखौ नायोबा 52 दङ अके बिनिया। स' बेखौ नोंथांमोना मिन्थिबाय आरो बे बाइबा टेस्टआ जागोन CSB आवनो जागोन हेड अफिसाव क'क्राझाराव जागोन आरो बेनो जाबाय गोरोन्थि दा बुजि नोंथांमोना आन्दायनाङा बेनो जाबाय नोंथांमोना एप्लिकेसन फर दा पस्ट अफ वर्कशप एटेन्डेन्ट मोनसे दंमोन ना Gr-4 ओंखारदोंमोन दाखालि बावै जे 193 पस्ट ओंखारदोंमोन ना बिनि गेजेराव 192आ जाबाय जेनेरेल क्लास 8 पास 10 पासनि बिनिफ्राय मोनसे पस्टआ दंमोन ITI गोनां। दा बिनिनो जायफ्रा ITI गोनां एप्लाइ खालामदोंमोन ना बे पस्टनि एडमिटआ आरो फैबावबाय टटेल पस्टआ 192 प्लास 1 पस्ट दंमोन बे 1 पस्टआनो जाबाय ITI निमोन अके 10 पास खालामनानै ITI। दा बिथांमोननि इन्टारभिउआ दाखालि जाफायाखै दा बिनि आरो एक्सट्रा एडमिट फैबावदों आरो बे अरेला जागोन 21 डिसेम्बराव जासिगोन। दा बेखायनो जायफ्रानोखि एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना CSB आव थांनानै इन्टारभिउ होनो हासिगोन आरो लोगोसे नोंथांमोननि रिजाल्टआ फैनाय चान्सआ दंसै बारा गोबाव गैला मानो होनोबा जों मिथिबाय जे लास्ट उइकसिम प्रसेसआ लाबाय नालाय अब्ला जों जास्ट एनालाइज खालामनानै लानो हायो सानना लानो हायो जे बे रिजाल्टआ निउ इयारनि सिगां फैनाय चान्सआ दङ। दा बे रिजाल्टआ नोंथांमोना डिसेम्बर लास्ट सप्तायाव फैनाय चान्सआ दङ आरो अके। दा बे डिसेम्बराव नङाबा जानुवारियाव फैनाय चान्सआ दङ नाथाय जों सानदों डिसेम्बरनि नोंथांमोना मोननो हागौ आरो डिसेम्बराव। दा बेनो बुजिबाय नोंथांमोना क्लियार जाबाय 21 डिसेम्बराव Gr-4 अरेल टेस्ट दंबावो आरो बे जोबनाय लोगो लोगोसो निउ इयारनि सिगां रिजाल्ट एबा निउ इयाराव रिजाल्ट फैनाय चान्सआ दङ बेनो जाबाय Gr-4।